जोंनि इयुथफोरा माने जोंनि लाइमोनफोरा मोसानाय फोरोंबाय दङथ' बेयाव थांगासिनो जोङोथ' जों बयबो दिनै नोंथांमोना देखायनि बेसे एकबारिखौ जोंनि लाइमोनफोरनि बैसागुनि प्रेक्टिस खालामनाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि बे चेनेलनि गेजेरजों आरो माबायदि जाबावनांगौ जुदि जायाखै नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहर दै होमबा नायलांदो लोगोफोर नोंथांमोना हयथ' जोंनि बिसार हालामनिखौ नुवाखै जानांगौ बयहाबो मोनफ्रोमबो हालामाव बेबायदि बैसागुनि प्रिपारेसन खालामगासिनो जानांगौ ओमफ्राय दा दिनै जोंनियावबो खालामगासिनो दिनै नोंथांमोना जोंनि बिसार हालामनि लाइमोनफोरनि प्रेक्टिसखौहाय देखायनो दिन्थिफुंनो होननानै आखायाव लाबाय ओमफ्राय दा दिनै लास्ट सम आरोना लास्ट स्टेप बेनिखायनो आं नोंथांमोना देखायनानै फैबाय आंनि बे भिडिअनि थ्रुयै बे चेनेलनि थ्रुयै जोंनि बिसानाथ हालामनि लाइमोनफोरनि मोसानाय प्रेक्टिस खालामनाय जोबथि सान मेथाइफोरखौ नोंथांमोना खोनासंलायदों नोंथांमोननिजों मिलायना मिलाया ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय माबायदि जादों दै होमबा नायलांदो मोनबेसे गामिनि 12 गामिनि लाइमोनफोर दङ जोंनि बे बिसानाथ हालामनि मा होनो इखो मा जायगा होनोमोनलाय जोंनिखौ सिमांपुरि 2 नं सिमांपुरियावहाय गासै 12 गामिनि लाइमोनफोरा ज' जानानै बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय जानजि खाफ्राबाय लोगोफोर ओमफ्राय हयथ' नोंथांमोनाबो रेडि जाखानानै दङ ओमफ्राय जोंनिखौ नायदो नोंथांमोना आरो नोंथांमोननिखौबो दिन्थिफुंनो हायोबा दिन्थिफुंबानो जाबाय जों नायगोन अब्लासो जों मिथिलायगोन होमबाना अबे हालामनिया माबायदि जादों नङा होमबा थिग बेबायदिनो नोंथांमोना नायलांदोल' ओमफ्राय नै दा दामग्रा देग्राफोरनि फारसे जगार खालामगासिनो दङ ओमफ्राय खाम गंनै फोरोंग्राया बिथांमोनानो जोंनिनो जायगानि ओमफ्राय खेबसे लाहैनि र' माबायदि मोनदों सोलोंनानै मोजां मोनदों जायाखै एफा खाथि थादों ओरैलाय बारसननो हायास' फुल एन्ड फाइनेलखौ नोंथांमोना उनाव नायदो ना दा नायलांबायल' थादो दे नों दामना दे नों उथिदो केमेरामेन जानांगौ ना जिनैथा गामिनि लाइमोनफोर ज' जानानै बैसागुखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय दा नैबे सिमांपुरि गामियावहाय सोलोंगासिनो दङ प्रेक्टिस खालामगासिनो दङ लोगोफोर बेनि गेजेराव आंबो माने दान्दिसे सोलोंनो थाखाय ओंखारबोदों आरो नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै थांखि लादों दा लोगोफोर गासै बेवहाय 50निबो बारा लाइमोनफोर दङ फरायसाफोर दङ माने गासै 12था गामिनि दङ आङो गिबियाव मिथियामोन जे जोंनि बैसागुखौहाय माबोरै फालियो नाथाय आङो दिनैयो मिथिबाय मानो होनोब्ला आं गुबुन जायगायाव थानानै देरनाय बेनिखायनो हयथ' आं मोजाङै मिथिया बेनिखायनो नाथाय आङो दिनै मिथिबाय गासै 12था गामिजों जोंनि बिसानाथ हालामनि लाइमोनफोरा बेबायदियै फालियो जे गामि दरसेयाव खेबसे बैसागु मोसायो माने गामि दरसेयाव खेबसेल' मोसायो आरोना ओमफ्राय बेवहायनो गामियैनो डनेसन खांनानै बा बिदि जि गोसो जायो बेखौ हरोनो आरोना खिन्थु आङो एसेबां मोजाङै मिथिया नाथाय आङो दिनै गामियाव फैनानै बेफोरखौबो मिथिबाय आरो बेफोरबायदि नेमखान्थिफोरखौ आङो जोबोद गोजोननाय मोनदों मोजां मोनदों मानो होनोब्ला बैसागुखौबो जोंनि बर' हिसाबै मान लाखिनायजों लोगोसे जोंनि हारिमुखौ लाखिनायजों लोगोसे जोंनि समखौबो नोजोर होनानै गोबां माने
टाइमखौ मेकआप खालामनायजों लोगोसे बेबायदि गाजा गोमजाजों जोङो बैसागुखौ फालिनाय जादों बेनिखायनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेबायदि सोलोंगासिनो दङ खुगा मेथाइ होनोना नोंथांमोना खुगा मेथाइ दामनानै बेबायदि खाम सिफुंजों माने पुरा नैबे जोंनि सिमांफुरि गामियावहाय प्रेक्टिस खालामगासिनो दङ बिनि गेजेरजों आंनिखौथ' आरो दा बुंखासै बिराद गोरोंखा मोसानो बेनिखायनो लास्टाव नायनानै एसे सोलोंनानै दोनथ'बाय आरो ना जाहाथे इयुनावहाय मोसाफानो थाखाय दे लोगोफोर दानिया बुंहरदो मोन्दांथिनि मोसानाया जादोंना जायाखै आरो नोंथांमोना बेसे नाम्बार होगोन आरो नोंथांमोननि गामिनिफोरा जेनेबा बेसे आगबारिखो हायोबा फोरमायहरबानो जाबाय रेडि जाबायना जायाखै बैसागुखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय आरो जोंनियाथ' नै अलमस्ट जाफ्रामखाबाय नङा होनबा लोगोफोर मिलायदोंना तालफोरा एसेबाबो ओमफ्राय जुदि मिलायाखै मिलायनो नाजानोसै आरोना फोरमायहरबानो जाबाय नोंथांमोननि मोन्दांथिखौबो नङा होमबा आंनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों बाखि आंथ' दिनैसो माने फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे नायनायावनो एसे रोंखानाय बायदि मोनबाय आरोना बारा रोङाबाबो गावनि आन्था बिदि आरो जास्ट सोरबा जुदि इयाव मिसिं जायै गथ'फ्रा सोरबा जुदि मेङो लाइमोनफोरा बेवहाय आं हाबखननानै मोसानो थाखायसो दा माने रेडि खालामनानै लाबाय आरो एसे एनै बाखि समनिबोथ' आंखाल मोन्दांथिया नोंथांमोनाथ' मोजाङैनो मिथियो अब्लाबो जोंनि लाइमोनफोरनि नियम कानुन हिसाबै दसेबाबो ओंखारफानांगोन बियो मोन्दांथिनि माबाखा नङा होमबा समथ' दिहुनखानांगोन बेखौथ' नोंथांमोना मोजाङै मिथिखागौ आरो नै जोंना सिफुं सुग्राया गासै जोंना सिफुं सुग्राया 3 दङ नाथाय बेनि गेजेराव दिनैयो सासेल' मोनफैथ'दों आरो दल दामग्रायाथ' दंफ्रामानो आरो बिनि गेजेरजों आङो नोंथांमोननि मोन्दांथिया जाबख्रिंबो दामनो रोंगौ नोंथांमोनाबो रोंखागौ जानांगौ बिनि गेजेरजों आंबो रोंगौ ओमफ्राय दा नोंथांमोना आंनि जाबख्रिं दामनायखौबो नुनो मोनसिगोन आरो नायलांबानो जाबाय दै कमेन्ट आरो जादोंना जायाखै खिन्थाहर बेखौबो दानिया बुंहरदो नोंथांमोननि मोन्दांथिनि दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट बक्सनि गेजेरजों दै आरो गिबियावनो रंजालि बैसागुनि बयनोबो गोजोन हामलायनायखौ गिबिसिन बावहरग्रोनाय जाबाय होमबाना लोगोफोर फुल एन्ड फाइनेल रिजाल्टखौ नायनो थाखाय नोंथांमोना नेनानै थाथ'दो होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों